बेखौथ' नोंथांमोनाथ' खुनु बैग्यानिक पद्धतिजों नोंथांमोनाथ' कर्स लानानै ना फिसिनाय मानसि नङा ना होमबा जेब्लाबो नोंथांमोननि मेलेम बा साननायखौ बाहायनानै बेफोरबायदि खामानि मावनाय जिथु थांखि बेयो बोरै सोमजियामोन नोंथांमोननि दा इयाव आंनि सायाव सार दंना सासे बिथाङा आंखौ थिनहरबाय थायो आरो आच्छा बेनि लेखायै थारमाने आं मावो खामानि बेवहाय ओरैनो बेसेसो ना बेबायदि मोनसे राउन्ड फुख्रियाव बेसेसो फिसिनो हायो ओरैनो बेयाव गाव बुंनाय मथेथ' बहुत हाजार होनदों इयो मथा मथि 40-30 हाजार फिस ना फिसिजागोन होनना बुंदों आरो 40-30 हाजार जुदि ना फिस थायो आथिखालनि मार्केटआव बेसे लाख बा बेसे हाजारनि ना फैयो होननानै सानो नोंथांमोना बेबायदि माबायाव ओरैनो अनुमानाव आं बांद्राय हिसाबखौ मोना नालाय थेवब्लाबो ओरैनो बांद्राय लायो आरो आं बेफोरखौ थारमाने ओरैनो सुयो आरो हरो ओमफ्राय हिसाबखौ गावनो खालामो थेवब्लाबो अनुमानिक ओरैनो मोनसे बक्सआव अनुमान बेयो नैबे दा गोदानथ' एबारसो माबा खालामनाय जोंनि बेखौ बिदिहाय माबानो मोनाखै केस माने मोनबोआखै आरो जों बै फुख्रि मेननिखौसो मावगासिनो दं बेफोरखौ मेन गिदिर गिदिरखौ बेयाव ओरैनो बै बेहाय 2.5 लाख 3 लाख बिदिहाय हरजादों बै गंसेया ओमफ्राय नैनिया गंनैजों बेसेबां फैखो बेखौ मिथियासै नैबे सेकेन्डखौ खालामबाय ना बेखौ खेबसे फानहरजोबदों खेबनै जासिगोन एबार फानबावो आरो खेबसे जों फैबाथाय मागोआवबो फानहरजोबदों ओरैनो नायफिनबावनो नोंथाङा ओरैनो नायबावनो जोङो नाखौ एसे खालामनो रोंगौ नानि नै ना खावैखौ नै बेफोरबायदि सिस्टेमजों फिसिनो हायो बिराद खम बाजेटावनो सिमला ओनसोलनि सैबास बसुमतारिमोन ना बिथाङा सैबास सरगियारा नैफोरबायदि सिस्टेमजों मावो गिबियावबो जोङो JSP Advice 36आव सिनायलाव बिथांनि ना सिंगि फिसिनायनि सोमोन्दै जों मोगा मोगि लाखांबाय बेयो नैथि खेब जोंनि भिजिट बिथांनि इन्डास्ट्रियाव आरो बिथाङा खम सोलोंथाइ गोनां मानसि होननानै जों मिथिदोंब्लाबो बिथाङा बिजनेस सेक्टराव दा सिमला ओनसोलाव गोबाङै जौगागासिनो दङ बेसादा बेबायदिनो टम बानायदों आरो बे खुनु इन्जिनियारनिफ्राय मा लानानै बिथां खालामाखै बिथांमोना मोनसे सिस्टेम सानखांनाय फैदों दि बेफोरबादि प्लेन शीटखौ लाबोनानैबो बेफोरबायदि ना सिंगि खावै बेफोरबायदि दैखौथ' सोलायबाय थानांगौ दैखौ सोलाय खालामनानै माबोरै जों खम फैसा गारनानै गोबां थाखा आरजिनो हायो बेखौ बिथां सैबास गयारिया सानखांना मावनाया जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय खोब मोनसे सोमोनांथावना मोनसे प्रजेक्ट होनना बुंनांगोन मिजिंथियो जोंनि बिटिआर सरकारा बिथांमोन बादि सुबुंखौ लानानै मोजां बेफोरबायदि ना फिसिनाय आइटेमै बेकार प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै आरो बिथांनि इन्डास्ट्रिखौ फोजौखांनानै बे सिमला बा बाक्सा ओनसोलावनो आथिखालाव बिथांनि जिथु ना फिसिनायनि सिस्टेम बे खोब सोमोनांथावना आरो बिथाङा सासे बे लाइनाव जोबोद पायनियार होननानै जों मिथिगौ नै ना बाब्रबगासिनो दं बेवहाय बहुद ना दङ बेवहाय सिङाव आरो बे मटरजों बिथांमोना दैजों मा खालामो आरो बेबायदिनो आरो नोंथांमोनाबो बानायनो हागोन नोंथांमोना बेबायदि सिस्टेमै ना फिसिनो हागोन नाथाय बै पाइप होदों बै पाइपजों मटरजों माना दैखौ बेरखावबाय थायो आरो अखा हानायफोर बायदि बिथांमोना बेबायदिनो आरो दैखौथ' सोलायबाय थानांगौ उसिफावो ना साइडजों हगारनांगौ साइडजों दङ आउटलेट सिंजों दङ बै मोनसे फुख्रि दङ आरो फुख्रिनि साइडआव बिथाङा माखासे बेयाव बिगाब्रै बिगाबायखौ प्लास्टारिं खालामदों प्लास्टारिं खालामनायनि गेजेराव बिथाङा आरो मा मोनसे प्रजेक्ट लाबावदों बावहायनो बोरमा दाउ अमा फिसिनो हानायनि मोनसे साननैसोनि गेजेराव बिथाङा खालामना दोनहोबावदों आरो खोब टेलेन्टेड खामानि मावनाय जादों आरो बेबादिनो गोबां एरिया बिथाङा लुनानै दोनबाय आरो बेनि गेजेरजों बिथाङा गोबां मानसिखौ सेल्फ इमप्लयमेन्ट खालामनानै दोनदों हाजिरा खामला मावनानै गोबां मानसि फिसिना दोनदों खोब मोजां बिथांनि साननाय हनाया दा जोङो फिन नैथि ना सिंगि बे खावै दा जोङो ना खावैनि जिथु टेंकि बानायनाय ना खावैल' नङा गुबुन नाखौबो बेफोरबायदि दोननो हागोन दा जोङो सिंगिखौबो दोननो हागोन प्लेन शीटजों लाबोनानै फ्लरखौ प्लास्टारिं खालामनानै सिंजों दै थांनाय सिस्टेम दङ गारनाय दैया बांद्राय गुदुं जायोब्ला दैखौ सोलायनाय सिस्टेम माबोरै हगारनांगौ बिथांमोना पाइपजों जयनिं खालामना होदों नै बेफोरबायदि खोब मोजां सिस्टेमै माबादों आरोना दा बेफोरबायदि हगारो मावनाय सन्जिब ब्रह्म बिथाङा जोंनो माखासे टेकनिक खिन्थाबाय दा खोब
मोजां सिस्टेमै मावदों बियो बिगियान खालि जोङो कर्स फरायबाल' गोनोखो फरायबाल' दि बिगियाननि पद्धतिजों खामानि मावनो हायो बे नङा दा बिथांमोना खम सोलोंथाइ गोनांबाबो बिथांमोना बेफोरबायदि सिस्टेमजों ना फिसिनानै नायदों दा बेखौ नोंथांमोना जोंनि JSPF 360 चेनेल जयै नोंथांमोना नायनो हागोन दा जों बिथां सन्जीबखौ लानानै जों नैथि ना सिंगि फिसिनाय जायगायाव जों नायथिंनो नाजाबाय जोंनि केमेरामेन रिंकु बर'आ गासै बिथांनि इन्डास्ट्रिनि सावगारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय थाबाय नैबे जाबाय बिथां सैबास गयारी सिमला ओनसोलनि सासे जाखांफुनाय बिजनेसमेन बिथाङा दखान दङ हार्डवेयर बायदिसिना अनेक दंखल गाजल बल्थु बायदिसिनानिबो बिथाङा बिजनेस मावो डिलिं खालामो आरो बिथाङा बे खोनानो मोननाय बादिब्ला बिथाङा गिबियाव कफिनि आबाद मावग्रोदोंमोन कफिनि आबाद मावनायनि उनाव बिथाङा माखासे प्रब्लेमजों फेस जानायनि उनाव बिथाङा न'आवनो ना सिंगि फिसिनायनि आदब खायदाखौ पाठशाला ओनसोलनि गाव थानाय माहाजोननिफ्राय बिथाङा सोलोंदों होननानै बुंदों आरो गिबियावनो बिथाङा गावनि गामिनि सासे लोगोखौ लानानै बेलसाजों जावग्रोदोंमोन ओजोंहाय नैबे साइडजों बेखिनिखौ जावग्रोदोंमोन होननानै बिथाङा बुंदों बेलसाजोंनो राउन्डखौ जावनानै बिथाङा गिबियावनो बेयाव 80,000सो ना सिंगि फिसिग्रोदोंमोन होननानै बुंदों आरो बिथाङा दा बेवहाय गोबां ना सिंगि दङ बेवहाय दा बिथांमोना डेलिभारि पाइपजों मटरजों लाबोनानै बेयाव दैफोरखौ होनाय जायो होनानै नाफोरा थाब देरबाय आरो खोनानो मोन्दों बिथाङा बेसर साबा फेहेरनायनि साबाखौ बिथाङा बे फुख्रियाव होफैबाय थायो होनना बुंदों आरो बिथांनि जिथु ना सिंगिनि जिथु साद बे सादा खोब गोथावथार जायो होननानै मिथियो नंगौ बेसराथ' मोनसे थाव जाथोनि बेसादखा जायनिफ्राय जानाय थावखौ दिहुननाय जायो बिथाङा ना सिंगिफोरनो दाना हिसाबै बेफोरखौ बाहायनायनि जाउनाव बिथाङा आथिखालाव जोंनि बिटिआर ओनसोलावनो अर्गेनिक मोनसे आदब खायदाजों बिथाङा ना फिसिगासिनो दं बेवहाय केमिकेल रिएक्सन गैया नोंथांमोनाबो मालाब्ला पाठशाला भाया जानानै थोंजों इन्ड' भुटान बर्डारनि लामा दं नोंथाङा बे सिमला साखाथिनि खाथिनि वाटार साप्लाइ दं बे सेराव फैयोब्लानो बिथांनि इन्डास्ट्रिनि सोमोन्दै मिथिनो हागोन आरो बिथांनिफ्राय गोबां खोथाखौ नोंथांमोना सोलोंनानै बेफोरबादि ना सिंगि फिसिनानै लाख एबा करोड़पति जानायनि सिमां नुदोंबा गिबियावनो सिम्पल मेथडजों फिसिग्रोनानै बिथांबादि दोहोनि जानायनि सिमांखौ जों लानो हायो मानोना साफ्रोमबो मानसिया साख्रि बाख्रि लानानै दोहोनि जानो हाया बेफोरबायदि सिस्टेमजों मोनफा मोनफा लामाजों मानसिया गावखौ गायसननो हायो बिथां सैबास गयारीनि जिथु नमुना बेयो जोंनि जाखांफुनाय बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय खोब सोलोंनो गोनां आरो बिथांबादि जानो नाजानायनि गोनांथि दं होननानै आं सानो दा बिथांनि गासै इन्डास्ट्रिनि सावगारिखौ जों खिन्थाबाय लोगोसेयावनो बिथांनि इन्डास्ट्रिनि मावफारि बिथां सन्जीबजों जों दङ जों एरियाखौ नायथिंबाय दङ मटरजों बिथांमोना बेबायदि पाइप होयो बावहाय चालु खालामनाय लोगो लोगो दैया बेयाव खुवा गनाय लोगो लोगो नाफ्रा बेयाव गेलेयो गेलेनायनि गेजेरजों जेरै मानसिफ्रा जेरैहाय ब्याम गेलेब्ला देहा सोलेरफ्रा ताग्रा जायो थाजिम जायो बा जौगानो हायो एक्सारसाइज जायो बेबायदिनो नाफोरखौबो बेफोरबायदि खालामनायनि गेजेरजों नैबे सन्जीब बिथाङा नै दाना होदों नाय बेवहाय नैबे ब्रादारा सुइचखौ अन होदों बेयाव दै खोमादों नामा दैखौ मानाय ओरैनो सक खालामनो नै दा मटरजों मागासिनो दङ बावहाय बिथां सन्जीब आरो बिथांनि कलिगा माखौ होबाय सुइच होबाय
दा दैया थांसिगोन दैयाव थांनानै बेवहाय ना सिंगिफ्रा बे दाना होनाय जायगा दै मावनाय लोगो लोगो बिथांमोना दाना होबाय होनना मिथियो बेवहाय हाजार हाजार ना सिंगिफ्रा बेफोर दानाफोरखौ जानो फैयो जानायनि उनाव दा बेफोरबायदि सिस्टेमै बे मटरनि दामाथ' एथ' दाम नङा नोंथांमोनाबो निजा फुख्रि दंखायो दा बेफोरबायदि सिस्टेमजों नोंथांमोना माव आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना खम समनि गेजेरावनो थाखा फैसा आरजिनो हागोन नैबेफोरबायदि सिस्टेमजों दा जोंनि केमेरामेन रिंकु बर'खौ जोंनि गासै थासारिखौ दिन्थिखाबाय जों बिथांनि एरिया देनायथिंगासिनो दङ बेलसाजों जावदोंमोन बेखौ फार्स्टआव आंनि जावदो बिथांनो मोना बेलसाजों जावनानै बिथाङा सासे लानानै खदालजों बेलसाजों जावजोबदों गिबि गिबि थारमाने निजेनि हाजिराखौ दिहुनबाय आरो जावनानै बेलेगनो जेनेबा जेसिबि टिसि होनानै हाखरखौ जावबा फैसा खरसा जायो गतिके थास्लायस्लाय निजेनि हाजिरानि मुल्यखौ दिहुनबाय आरो ना दा बेफोरखौ जावनायावथ' एथ' लाख थाखा नाङा बेखौ सिम्पलैनो खामानि मावनो हायो जोङो बिदाबो सानै साथाम थाब्लाथ' बेफोरखौ जावनो हायो आरो बिथाङा पाइपजों बेफोरबायदि डेलिभारि पाइप लाबोनो बेफोरबायदि होदों आरो थौलेब्लाबो दै गैयाबा होफैनो हायो दा बे नै बिथां सन्दिबा ना सिंगिना आदार होबाय दं आरो दा गुसुखाय बिथांमोना बे थान्दानि जायो गुसुनि थाखाय नाया सिङावनो आदार जायो जेब्ला गोलोम बोथोर फैयो होमब्ला बिथांमोना सायाव आदार जायो आरो सम जायाखै सम दङ 4 बाजिसोआवसो बेयाव जों दा बिराद सानसुथि टाइमाव फैदों दा बेनिखायनो जोङो बेफोरबायदि आदबै गिबियाव बिथाङा बे बेलसाजों जावनानै गावनि गामिनि सासे गोख्रों आबाद मावग्रा बिथां सन्जिबनि जोहै बेखौ जावजेननाय जादोंमोन आरो आथिखालाव बिथांनि धोन दौलतखौ बुङोब्ला नोंथांमोना बानायना बुंनाय जागोन बिथाङा गथ' गथायखौबो खोब मोजां खालामबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि बिदि बायदियाव बिथांनि गथ'आ फरायगासिनो दङ दा मास्टार डिग्री जानानै फैबाय दा आरो बिथाङा मा गावनि इन्डास्ट्रियाव मावनाय माखासे सुबुंफोरखौ ओरैबायदि अनो गावनि न'खरनि बायदि हाबा खेराइ माबा मोनसे जायोब्ला आंखाल जायोब्ला न' बाङानो होन बा माबा थाखा फैसायानो होन बिथाङा मदद खालामबाय थायो आरो बिराद अननाय दं बिथांनाव नै सिस्टेमा बायचान्स दा हाग्रानि दाउ बा जिब जुनार जिबौ जिरादफोर जानो हागौ बेनि खार'नै बेफोरबायदि सिस्टेम खालामना दोनदों आरो बे जाबाय अन्ध्र प्रदेश टेक्न'लजिलै अन्ध्र प्रदेशआव बिदि सोंनानै नाफोरखौ जाहाथे दाउफोरा मासेबो साबना लांनो हाया बिनि थाखाय नेट होना दोनो नोंथां दा खोब मोजां बरिया मेथड जादोंथ' बियो आरो बै बिथांजोंबो आरो सोरबा ना सिंगि खालामबावो बेथ' ना सिंगियानो गोजा होमबा इयो नै दैया बिराद गुबुंले जादों गुबुंले थारमाने ना सिंगियानो गोजा दा बेखौ ओरैनो हमनानै मालाबा फानगोन ना फाना फानो बोसोरैसो मायो बोसोरैसो ना मानानै दा फानथ'वाखैना नाखौ दा इनिखौ खेबसेबो थ'वाखै जाथ'वाखै दाख्लै 4 लाखसो थाखा दंना इयो दा दा मोजां प्रटेक्सन खालामना दोनदो माथो बेखौ नेटजों बरिया जा माथोथ' मासेबो नाया जाहाथे बेलेगाव थांनो हाया बिदि आरोना खथि जानो हाया मा होननानै बानाय नोंथांमोना बेफोरदि बेराम आजार जायोब्ला माबायदि गोजाननिफ्रायनो लाबोखायो आरो मुलि मेडिसिननि माखासे प्रेसक्रिपसन दं बिदि सिस्टेमजों खारनो हायो बेखौ आयदा हिसाबै नियम हिसाबै आदायानो फोरोङो आंखौ जेरै आदाया होनो आंबो ओरैनो मावो बेखायनो थारमाने नाफोरा मासे साफा जानो हाया आरो माबा जानो हाया लेथ्रा जानो हाया दा नोंथांमोना बिथां सैबास गयारिनि इन्डास्ट्रियाव मावनानै नोंथांमोना माबादि थांना थानायखौ फिल खालामदों बिथांनि इन्डास्ट्रियाव खामानि मावनायनि उनाव नोंथांमोननि न'खरा माबायदि जौगादों आरो बिथांखौ नोंथांमोना दा माबायदि मानसि होननानै सानो जों बिराद मोजां मानसि होनना सानो आदाखौ जोंनि थाखायबो आदा थांना थानाय माने जोंबो थांना थानाय बिदिखौ सानहरो जों आरो जौगाबावथो लामायाव फैथो जौगानायनि लामायाव दा खैफोद आफोदाव सहाय आकार मोनो खोब दरमा बायदिसिनानि बादैबो भेजाल गैया मदद खालामो होनना बुंदों खुनु भेजाल गैया दा बेबायदिनो नोंथांमोनाथ' बिथांखौ नागारनानै दा बायदियावथ' थांनो हाया साननाय फैया खोनानो मोन्दों बिथाङा गावनि न'खरनि फोलेरनि हाबा खेराइ बायदिसिना जायोब्लाबो मानसिफोरनो गोबां खरसा हरो होननानै बुंदों बेफोरबायदि दानि सिमलायाव साबैसे नुनो मोनो नोंथांमोना दा आङो बांद्राय बाहेराव गामि ओनसोलाव बेराया नालाय बेनिखायनो आं बिजोंनो थायो नाजोंनो बांद्राय थांनो मोना बाहेरावबो बेरायनो मोना बांद्राय आदानि खोथाखौल' मिथिगौ आं थारमाने बाहेरा बिदि गामिनि खोब मोजां बिथांमोना बेफोरबायदि प्रजेक्टै खामानि मावदों आरो माखासे सुबुंखौ नोंथांमोना दि
अर्गेनिक बाजारनि भेजालि मुलिफोरखौ लाबोना जाहोआबासिनो दि नोंथांमोना बेसर साबाजों दि बेफोरबादि खालामनानै नाखौ फिसिनानै मोजां ना प्रडाक्ट खालामनायजों लोगोसे लाख कोटि थाखा नोंथांनि माहाजोन आरो माखासे मावफारिफ्राव मोनगासिनो दङ दा बेनि थाखाय जों साबायखर बावनांगोन बिथां सैबास गयारीजों नोंथांमोनखौबो खोब गोजोननाय थाबाय बिथां सन्जीबनिसिम बिथांनि न'खरनि जौगानाय आरो गथ' गथायनि अराय जौगालांनायखौ जों हास्थायबाय मिजिंथियो बिथां सैबास गयारीनि ना फेक्टरियाव थानानै बा ना फिसिनाय फुख्रिखौ नायनानै आरो सैबास गयारी बादि सासे गोग्गो सुबुं जाहैनो हाथों लोगोसेयावनो बिथाङा गावनि न'आवबो जाहाथे बेफोरबादि इन्डास्ट्रि खालामनानै बिथांनाव मावफानायजों लोगोसे बेफोरबादि मोनसे समाव फुख्रि जाहैगोन आरो जोंनि JSP Advice 365 चेनेलाव फिन बिथांखौ लोगो मोनगोन आरो गुबुन चेनेलफ्रावबो बिथांमोना जाहाथे बेफोरबादि सिमला ओनसोलाव बेफोरबायदि बिगा 20-30-40 बिगा एरियायाव बेफोरबादि खालामनानै खामानि मावनो हानायखौ जों मिजिंथिबाय दा बिथाङा बुंदों जोंनो बेखिनि एरियाखौ कमप्लिटलि 15 बिगा ना मा दं होनदोंमोन खोमा ना 15 बिगा बेखिनि एरियाखौ बिथाङा प्लास्टारिं खालामजोबगोन होनना बुंदों आरो खालामजोबनानै बेवहाय गुबुन आबाद मावनाय नङा होनना बुंदों आरो बिथाङा खालि ना सिंगिल' मावजोबगोन आं बेखिनि एरियाखौ होननानै बुंदों आरो दा आं BTCनि बिथां चिफ प्रमद बर'खौ खावलायो सन्जीब बसुमतारी ना सन्जीब ब्रह्म बिथाङा सिमला ओनसोलनि साखाथियावनो थानाय सैबास गयारीनि ना फुख्रिनि फाउन्डार होननानै बुंजायो मानोना बिथाङा थाखा फैसा गैयिनि थाखाय बिथां सैबासनि आन्दाराव खामानि मावगासिनो दं आरो BTR सरकाराबो बिथांखौ मदद खालामोब्ला सैबास बादि सासे जानो हागोन आरो सैबासनि इन्डास्ट्रिखौ नायनायजों लोगोसे बिथाङा जाहाथे इन्डास्ट्रि गायसननो हायो बेफोरबायदि सुबुंनो आथिखालाव राकेश फिसारि डिपार्टमेन्टनि EM दङ जोंहा साखाथियावनो बिथां राकेशखौबो बिथां सैबास गयारीनि इन्डास्ट्रिखौ नायफिननो थाखाय आं खावलायबाय थाबाय नोंथाङा जुदि फिसारि डिपार्टमेन्टनि मावनो गोनां माखासे हाबाफारि लादों बेनिखायनो बिथां सैबास गयारीजों लोगोसे बिथांजों थाफानाय सन्जीब ब्रह्मखौ मदद खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना BTR सरकारा बेवहाय फैनानै नायफैयोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन BTCनि गेजेराव बिथांबादि ना सिंगि फिसिनानै लाख करोड़पति जानो हानाय मानसि BTRआव बा BTCआव नुनो मोननाय नङा दा बिथां सैबास गयारीखौ BTR सरकारनिफ्राय मदद होयोब्ला खोब मोजां जायो होननानै आं सानो दा जों सोरगिदिं थासारिखौ खिन्थाजोब्बाय बे कन्टेन्टखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो आं कन्टेन्टखौ फोजोबनाय जाबाय जायफ्रा जोंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसेयावनो बयबो बर' रायजो राजाफ्रा मिथिनाय बादियै नोंथांमोना बेखौ शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बड'लेण्डजों लोगोसे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो बेफोरबायदि इन्डास्ट्रि खालामनानै सोलिनो हायो बेनिखायनो नोंथांमोनखौ शेयार जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामना होनो थाखाय आङो खावलायनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय